खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो भेन्सार एलपी यूपी हाई स्कुल एचएस स्कुल आरो सिनियर सेकेन्डारि स्कुलफोरनि फारिलाइ दैथायहरनो थाखाय लाइजाम दैथायहरनाय जादों ममता हजाई एईएस डाइरेक्टर अफ सेकेन्डारि एडुकेशन आसामनिफ्राय दा डाइरेक्टर अफ एडुकेशन बीटीसी क'क्राझारनिसिम लाइजामनि गेजेरजों दा डाइरेक्टर अफ एडुकेशन बीटीसी क'क्राझारनि जुरिसडिक्शननि सिङाव थानाय भेन्सार एलपी यूपी हाई स्कुल एचएस स्कुल आरो सिनियर सेकेन्डारि स्कुलफोरनि फारिलाइ दैथायहरनो थाखाय खावलायहरदों फैगौ 22 आगस्ट नङाब्ला बेनि सिगांनो दैथायहरनो थाखाय खावलायहरदों बेनि अनगायैबो इमेलनि गेजेरजों सफ्ट कपिखौ दैथायहरनो थाखायबो खावलायहरदों इमेल एड्रेसा dse@assam22@gmail.com हायर सेकेन्डारियाव उथ्रिसारनाय इलिजिबल हिन्जावसा आरो हौवासा फरायसाफोरनो प्रज्ञान भारती स्कुटि स्किमनि गेजेरजों गोजा गाबनि स्कुटिखौ होनाय जासिगोन स्कुटिखौ मोननो थाखाय हायर सेकेन्डारि आनजादाव हिन्जावसाफोरा खमैबो 60 जौखोन्दो मोननाय जानो नांगोन आरो हौवासाफोरा खमैबो 75 जौखोन्दो मोननाय जानो नांगोन प्रज्ञान भारती स्कुटि स्किमनि गेजेरजों हायर सेकेन्डारियाव उथ्रिसारनाय इलिजिबल फरायसाफोरनो स्कुटि होनो थाखाय थांखि लानाय बे खौरांखौ आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा फोसावदों बे बोसोरनि प्रज्ञान भारती स्कुटि स्किमनि गेजेरजों इलिजिबल फरायसाफोरनो स्कुटि होनो थांखि लानायनि अनगायैबो सिगांनि बोसोरफोराव हायर सेकेन्डारि आनजादाव उथ्रिसार जानाय फरायसाफोर जायफोरा स्कुटि मोननायनि थाखाय इलिजिबलमोन बिथांमोन गासै 90नोबो स्कुटिखौ होनाय जाबाय होननानै फोरमायथिदों नाथाय थांनाय बोसोराव कभिड-19नि थाखाय हायर सेकेन्डारि आनजाद खुंजायैलाय थांनाय बोसोराव हायर सेकेन्डारि आनजादाव उथ्रिसारनाय फरायसाफोरनो प्रज्ञान भारती स्कुटि स्किमनि गेजेरजों स्कुटिखौ होनाय जायाखै होननानैबो फोरमायथिदों आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा आसामनि मस्ट वान्टेड दुथाङा रायजो राजानि आखायाव थैनो गोनां जाबाय मस्ट वान्टेडनि मुङा राजु बर'आ दुथांनि हेंथायै आसामनि गुबुन गुबुन पुलिस थाना जेरै लखिमपुर धेमाजि आरो शिबसागर बायदिफोराव मानसि बुथारनाय जिनाहारि खालामनाय लुथिनाय बायदि बायदिनि हेंथायै गोबां केस दंखायोमोन नाथाय मस्ट वान्टेड राजु बर'आ पुलिसजों हमजायोब्लाबो पुलिस थानानिफ्राय खारखुमाफिनबाय थायोमोन आरो बेबायदिनो गोबां खेब पुलिस थानानिफ्राय खारखुमानायनि रेकर्ड दङ राजु बर'आनि सायाव गुबुन सानाव पुलिसनि आखाइनिफ्राय खारखुमानाय बायदियै थांनाय 16 आगस्टआवबो मस्ट वान्टेड राजु बर'आजों लोगोसे गासै 3 सुबुंफोरा साब डिभिजनेल जुडिशियेल मेजिस्ट्रेटनि कर्टनिफ्राय खारखुमादोंमोन बे साननिफ्राय मस्ट वान्टेड राजु बर'आखौ पुलिसफोरा नागिरगासिनो दंखायोमोन नाथाय मोननो हायाखैमोन उनाव रागा जोंनाय रायजो राजाफ्रा आसामनि लखिमपुरनि धकुवाखानायाव थानाय खिलखिलि दैमानि साखाथियाव राजु बर'आखौ हमनो हादोंमोन आरो दुथां राजु बर'आखौ रायजो राजाफोरा गाज्रियैनो बुग्लिदोंमोन जायखौ खौरां मोननानै पुलिस हान्जा थांनानै राजु बर'आखौ रैखा खालामहैदोंमोन जेराव रैखा खालामनो थांनानै हमगार्ड आरो पुलिसाबो जोखोम जानो गोनां जादोंमोन रायजो राजाफोरजों गाज्रि बुग्लिजानाय राजु बर'आखौ फाहामथायनि थाखाय धकुवाखाना प्राइमारि हेल्थ सेन्टाराव पुलिसफोरा फाहामथाय होफैदोंमन नाथाय गाज्रि बुग्लिजानानै जोखोम जानायनि थाखाय राजु बर'आनि जिउखौ रैखा खालामनो हानाय जायाखै 31 डिसेम्बराव बीटीसीनि 6 शिड्युलनि सिङाव थानाय पावार एन्ड फांसनखौ प्रमद बर'आ लाबोफिननो हायाब्ला बीटीसीनि CEM बिबाननिफ्राय रिजाइन होनांगौ बे खोथाखौ बुंथिदों आजिरा मोननाय BEEO अमर सिंह ब्रह्म बिथाङा प्रमद बर'आ बीटीसी आरो बिचार गोरोबथानि दफाफोरनि सायाव नलेज दंना गैया बेनि सायाव सन्देह दं आरो गासैबो नलेज गैयालासे बिचार गोरोबथाखौ प्रमद बर'आ सागान खालामदों नामा बेफोर गासैनिबो सायाव सोंथि खालामनो थाखायनो खौरांगिरि मेल खुंदों होननानै फोरमायथिदों अमर सिंह ब्रह्मआ बिथाङा सोंथि खालामदों दि प्रमद बर'आ बीटीसी आरो बिचार गोरोबथानि दफाफोरखौ माब्लाबा फरायफेरदों नामा होननानै आरो बिचार गोरोबथाखौ सोर ड्राफ्ट खालामनाय होननानैबो सोंथि खालामो बिथाङा लोगोसे बिटिआर गोरोबथाखौ प्रमद बर'आ ड्राफ्ट खालामाखै आरो बेखौ सासे बर' सुबुङा ड्राफ्ट खालामाखै होननानै सन्देह दङ बेखौ आसामनि गिबि मन्थ्रिनि बिथोन बायदियै आसाम सेक्रेटारियेटनि एसिएस नङाब्ला आइएस अफिसारासो ड्राफ्ट खालामदों जानो हागौ होननानै बुंथियो बिथाङा बेनि अनगायैबो बिटिआर गोरोबथाखौ प्रमद बर'आ फरायदोंना फरायाखै बेनि सायाव सन्देह दंबावो बिथाङा फरायदोंब्ला बुजियाखै आरो बुजियालासे सागान होनो नाङामोन आरो बुजिनानै बिटिआर गोरोबथाखौ सागान होदोंब्ला प्रमद बर'आ बर' हारिनि कालप्रिट एबा दायनिगिरि होननानैबो बुंथिबावो बिथां अमर सिंह ब्रह्मआ बिथाङा बुंथिबावदों दि हाग्रामा महिलारिया जेब्ला बीटीसी गोरोबथा खालामदोंमोन अब्ला गोरोबथानि सिगां बर' हारिनि गासैबो दैदेनगिरिफोर नाथ योगी सन्मिलननि दैदेनगिरिफोर माइनरिटिनि दैदेनगिरिफोर आरो गुबुन गुबुन हारिनि दैदेनगिरिफोरजों मोजाङैनो सावरायलायदोंमोन जाहाथे बीटीसी गोरोबथाजों रावनिबो खहा जाया
जायनि जाहोनाव रावबो अजद होआखैमोन आरो 12 बोसोर हाग्रामा महिलारिया सासन खालामनो हादोंमोन होननानै फोरमायथियो। बेनिखायनो प्रमद बर'आबो सासे एबसुनि आफादगिरिमोनब्ला आरो सोमावसारगिरिमोनब्ला मोजाङै नायबिजिरनानै बिटिआर गोरोबथाखौ खालामनांगौमोन होननानैबो बुंथिबावो बिथाङा। दिनै बिटिआर गोरोबथा जानाया 2.5 बोसोर जाबाय। दासिमबो बिटिसिआव सिलेक्शन बर्ड दानो हायाखै आरो एपइन्टमेन्टबो होनो हायाखै। नाथाय बिटिसिनि बाहेरानिखौसो बिटिसिआव आसाम सरकारा गोदानै एपइन्टमेन्ट माबोरै होनो हाखो होननानै सोंथि खालामो आरो बिटिसिनि मोजां अफिसारफोरखौ मानो बाहेरायाव ट्रेन्सफार हरनो गोनां जाखो। बेफोरखौ प्रमद बर'आ मिथिदोंब्ला गोबां रां जाख्ल'दों आरो मिथियाखैब्ला सासे इडियट आरो सासे राजखान्थिगिरि नङा, एडमिनिस्ट्रेटर नङा होननानैबो बुंथिबावो बिथाङा। बेनि अनगायैबो दिनैनि दिनाव बिटिसिआव सोरबा ट्रेन्सफार जाफैदोंब्ला आरो बिटिसिनिफ्राय बायजोआव ट्रेन्सफार सोरखौबा हरोब्ला बेखौ कन्ट्रल खालामनो हानायनि गोहोआ प्रमद बर'नाव दंना गैया होननानैबो सोंथि खालामबावो बिथाङा। आरो बेफोर गासैबो गोहोखौ आसाम सरकारानो सालायगासिनो दं। जुदि आसाम सरकारानो गासैबो गोहोखौ बाहायजोबोब्ला प्रमद बर'आ सासे गोहो गैयै CEM नामा होननानैबो सोंथि खालामबावो बिथाङा। बेनि अनगायैबो प्रमद बर'आ बिटिसिखौ सामलायनो हायोब्ला सामलाय आरो सामलायनो हायाबा जिरायनानै था होननानैबो बुंथिबावो अमर सिंह ब्रह्म बिथाङा। SSB आरो डिमाकुसि पुलिस जथायै अपारेशन खालामनायाव गान्जा फालांगिरि जेल सिं नार्जारिखौ हमनो हादों। उदालगुरि जिल्लानि भारत भुटान सिमना ओनसोलाव थानाय राजागाराव थिसनजानाय SSBनि हानजा आरो डिमाकुसि पुलिसा जथायै बेलासिनि 3 रिंगासो समाव अपारेशन खालामदोंमोन। बेयावनो डिमाकुसिनि आटारिकादाव गान्जा फालांगिरि जेल सिं नार्जारिजों लोगोसे 10 केजिनि गान्जाखौ हमनो हादों। 28 बोसोर बैसोनि जेल सिं नार्जारिया AS27E6143 नंनि स्कुटिजों भुटान हाजोनिफ्राय 10 केजिनि गान्जा थानाय बस्थाखौ लानानै फैगासिनो दंमोन। बेयावनो उदालगुरिनिफ्राय तामुलपुर राजा लामानि गेजेराव हमनो हादों। 19 बोसोराव हाग्रामा महिलारिया मोनसेबो नेशनेल पार्टी जेरै कंग्रेस आरो बिजेपिखौ बिटिसिआव हाबनो होआखैमोन आरो हमथानानै लाखिदोंमोन। बेनि थाखाय हाग्रामा महिलारिखौ सेल्युट खालामहरदों एबसुनि बारग' दैदेनगिरि आरो एजेपिनि जइन्ट सेक्रेटारि कास्टम बसुमतारिया। बिजेपि दोलोआ लासैनो दखल खालामनायनि सायाव सांग्रांथि होफैदों कास्टम बसुमतारिया। बिथाङा बुंथिदों दि बर'फ्रा ट्राइबेल सुबुं आरो जोंनि राजखान्थि मोन्थाय हानि मोन्थाय जोंनि सिनायथि आरो राव हारिमुखौ रैखाथि खालामनो नांगोन। नाथाय जुदि ट्राइबेल सुबुंफोरनि गेजेराव नेशनेल पार्टीया हाबोब्ला जों जोबस्रांगोन। जेरै कार्बि आंलं आरो डिमा हासावखौ बिजेपिआ सासन खालामदों आरो बिटिसिखौबो लानो नाजागासिनो दं, जाय जोंनि थाखाय मोजां नङा होननानै बुंथियो बिथाङा। लोगोसे फोरमायथिबावदों दि हिन्दुफोरा खैफोदाव दङ, बांगालफोरखौ गिनांगौ बायदि हिन्दु, मुस्लिम, ख्रिस्टान मन्दिर मस्जिदनि राजखान्थि खालामनानै आरो सिगि सग' खालामनानै बिजेपि दोलोआ हाबजोब्बाय। नाथाय बियो जोंनि थाखाय मोजां नङा। जायनाखि साउथ इण्डियाया गोबां जौगानाय, केरेलायाव 90% गोबाङा सोलोंथाइ गोनां, बिथांमोनहा इमसनेल जानानै थांखिफोरखौ लाया, साइन्टिफिकेलि बिजिरनानै नायो। जायनि थाखाय केरेलायाव दिनै सासेबो बिजेपिनि लकसभानि MP गैया। तामिलनाडुआबो भारतनि रांखान्थियाव गोबां बिहोमा दङ, बेयावबो लकसभायाव सासेबो बिजेपिनि MP गैया। अन्ध्र प्रदेशनि सुबुंखौबो नेशनेल लेभेलनि राजखान्थि दोलोआ जेबो खालामनो हाया, जायनि थाखाय बेयाव बिजेपिनि सासेबो MLA गैया। पुडुचेरी आरो लक्षद्वीपआवबो सासेबो बिजेपिनि MP गैया। बेफोर रायजोनि सुबुंफोरा बिजेपि दोलोखौ हाबनोनो होआ होननानै बुंथिबावो बिथाङा। बेनि अनगायैबो बिजेपि दोलोआ गोबां गोहोगोरा, रां रुफा दङ आरो बिजनेस माइन्डेड एबा फालांगियारि साननाय हनाय। जाय दोलोखौ ब्राह्मिन सुबुंफोरासो दैदेनो आरो बिथांमोनहा माब्लाबाबो ट्राइबेलनि हा आरो रावनि रैखाथिनि सायाव जेबो साना होननानैबो बुंथिबावो। खालि बिथांमोनहा फालांगिनि सायावल' खोथाखौ सानो होननानै बुंथिबावो। जायनि थाखाय बिहाराव बिहारि सुबुंफोरनि थामोनथा आरो सन्माननि थाखाय JDUनि दैदेनगिरिया RJDजों ज' सोरखार दादों। 30 कौटि बिहारि सुबुं थासेयावबो बिजेपिखौ गिनानै बिहारनि मानसिफोरनि राजखान्थि मोन्थाय आरो सिनायथिनि थाखाय RJD आरो JDU राजखान्थि दोलोआ सुथुर जासेयावबो ज' सोरखार दादों। नाथाय जोंनि बर'फोरा 15 लाख जनल' दङ। अब्ला बर'फोरनि थामोनथा आरो राजखान्थि गोहोनि थाखाय प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारिया मानो खौसे जानो हाया होननानैबो सोंथि खालामो बिथाङा। बेनि अनगायैबो साउथ इण्डिया, बिहार आरो सोनाब बंग'निफ्राय जोंनि सुबुंफ्रा गोबां सोलोंनो गोनां दं, जेराव बिथांमोनहा नेशनेल पार्टीखौ रायजोआव हाबनोनो होआ होननानैबो फोरमायथिबावो। बेनि अनगायैबो फोरमायथिबावदों दि बावैसो सान सिगां मिरु बिजेपिनि आफादगिरि JP नाड्डाया पाटनायाव मोनसे खोथा बुंथिदों। खालि बिजेपि दोलोआल' थागोन आरो ओनसोलारि दोलोफ्रा जोबस्रांगोन होननानै बुंथिदोंमोन। AGP आरो UPPL दोलोखौ अपेनलि हुमखि होनाय जादों। बेखौ AGP आरो UPPLनि दैदेनगिरिफ्रा बुजिनो नांगोन होननानैबो बुंथिबावो। लोगोसे बर' हारिनि रैखाथिनि थाखाय आरो राजखान्थि मोन्थायनि थाखाय हाग्रामा महिलारि आरो प्रमद बर'आ मानो ज' जानो हाया होननानैबो बुंथिबावो बिथाङा। बेनि अनगायैबो बिथाङा फोरमायथिबावदों दि राभा हासंनि
दुधनैयाव टंकेश्वर राभानि पलिटिकेल पार्टीनिया बिसायख'थियाव देरहानो हानाय नंला बेनिखायनो बिजाथिखौ टंकेश्वर राभानि पलिटिकेल पार्टीनि होनानै सिम्बल एबा सावगारिखौ बिजेपिनि होनो थाखाय बिजेपिया बुंथिनाय बायदि क'क्राझार लकसभायावबो इउपिपिएल आरो बिपिएफजों बेबायदि बिजेपिया खालामोबा बर'फ्रा जोबस्रांगोन आरो राजखान्थि मोन्थायाबो जोबस्रांगोन बेनिखायनो हाग्रामा महिलारिया जेरैबायदि 12 बोसोर नेशनेल पार्टी जेरै कंग्रेस आरो बिजेपिखौ हाबनो होआखैमोन बेनि थाखाय हाग्रामा महिलारिखौ सेल्युट खालामहरो बिथां कास्टम बसुमतारी आरो बेबायदिनो प्रमद बर'आबो होबथानो हानो नांगोन होननानै बुंथिबावो बिथाङा फार्मासिनि सिङावनो जिनाहारि खालामनाय जाथाय बे मुगैथाव जाथाया आसाम हजाय जिल्लानि लंकायाव जादों अजद होनाय बायदिब्ला लंका तिनिआलियाव थानाय आरोग्य फार्मासिनि मावथिया सोलो खालामनानै कलेजाव फरायनाय सासे हिन्जावसाखौ फार्मासिनि सिङाव लेंलांदोंमोन बेनि उनावनो जिनाहारि खालामदों जाथायखौ लानानै हिन्जावसाया उदालि पुलिस आउटपस्टआव गाबै गाबै एफआइआर होफैदों एफआइआरनि सायाव बिथा खालामनानै 2 घन्टानि गेजेरावनो आरोग्य फार्मासिनि सासे मावथिजों लोगोसे गुबुन सासे गासै सानैखौ बे गाज्रि खामानियाव आखाइ थानायनि दायाव हमदों पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला सानै दुथांफोरनि मुङा साबिर आहमेद आरो तयबुर रहमान सानैनि मादाव सासेखौ फार्मासिनिफ्रायनो हमनो हादों आरो गुबुन सासेखौ नेशनेल हाइवेनिफ्राय हमनो हादों देहायारि गेबें नङै सुबुंफोरनो हुइलचेयार आरो ट्राइसाइकेल राननानै होदों 14 नं चिरांदुवार बियाबाव 14 नं चिरांदुवार इउपिपिएल ब्लक कमिटिया देहायारि गेबें नङै सुबुंफोरनो गासै गं 8 हुइलचेयार आरो ट्राइसाइकेल राननानै होदों गं 8नि मादाव गं 3 ट्राइसाइकेल आरो गं 5 हुइलचेयार चिरां जिल्ला समाज अनसाय बिफाननि गेजेरजों बेंगुराफोरनो मददनि थाखाय ट्राइसाइकेल आरो हुइलचेयारखौ राननानै होनाय जादों बे राननाय हाबाफारियाव 14 नं चिरांदुवार इउपिपिएल ब्लकनि आफादगिरि बिरदाव मुसाहारि बिथाङा बाहागो लादों बेयाव बाहागो लानानै बिरदाव मुसाहारिया बुंथिदों दि 14 नं चिरांदुवार बियाबाव बिथांमोननि अनगायैबो गोबां देहायारि गेबें नङै सुबुंफोर दंबावो बिथांमोननि फारिलाइखौबो लाखानाय जाबाय उननि समाव सोरखारनिफ्राय सफैबावोब्ला बिथांमोननोबो राननानै होनाय जागोन होननानै बुंथिदों बिथाङा दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों